เนอะรื่อง 시클라 만신이 우빈에 디야 그리자 마르토멘데라 รื่องอะไรเรื่องใบชา 마바자로 하이 구라 아니루 구라 পোশাকিয়ানছে 아니루 구라 দোস্ত লরা আছে দে কিন্তু আল্লাহ মাফ করবি না দে মোর আল্লাহ আমার আল্লাহ নাই কুরা দিরি হলো হলো বাটোতে পুলিশ দেখি লাউ গুটিবে মারতো হইছে নহয় লাউগুটি বেমার এই আমার কোরআন তো পড়ছে না হয় এই কারণে লাউগুটি বেমার তো হয়ে আছে না আমার বাইবেলে পড়িছে তো নহয় নহয় এই আমার শিবলিঙ্গত বুলি কুনিবা মুতিছে হিতুর পৰাই হইছে ওই নিকে হবও পারে দে হবও পারে কিন্তু ধরা পড়লে হাঙ্গাতে কথা হবো দে নাই ধরা নপরে কুরা কায়ও দেখা পাওয়া নাই মোর নাম নকবি দে 4,000 লাগবো কুরা 4,000 বেসলে মই 2,000 হে পাম সুর করা গুরু 3,000 দি কুরা না আমার নিমিললে নহয় নিমিললে মানে মোর মিলবা নহয় ধরা পড়লে হাঙ্গাতে কথা হবো ধরা নপরে দে কুরা কানো ধরি কইছো কায়ও দেখা পাওয়া নাই কানো তোর লিয়ে না তোর লিয়ে এখন হয় 1,000 কম দিয়ে 1,000 2,000 দি 2,000 খাস্তাম দি না 1,000 টাকা আছে খবো 1,000 নহলে না লাগে পয়সাই না যে মোর লগত বইমান 1,000 হে আছে বদমাস মারলে সারা হইছিল যাসগন 1,000 ই হদো খাওনাই মোসু লাইসেন্স গইখনছে আরো 5 টাকা মান বাড়াই দি কুরা না পয়সাই নাই বললাম না পয়সাই নাই তে অবদা কুরা দি পয়সা তো দি রোসে উদ ল কুরা আমার রিক্স নাই দা কিন্তু এই নখারবি দে ধরা পড়লে কিন্তু নখাবে দে নখং কুরা নখং জাংদে কুরা নকলি নহয় তো ভালকে থাকবি নকলি নহয় বাবা ভালকে থাকবি কুরা লাও গুটিবে মাতো হবা পারে আমার নহয় দিও দেখা লড়া বিলাকর হে হয় দেখা লড়া বিলাকর হে তু সালা এইবার 5,000 মান লাভ হবা লাগে ওই মাদৈ দং না ন'आव ओइ मादै ए मेन्देला हा माला फैनाय नै दासो बाजारनिफ्राय ए। बैबादिनो खनसेयावखा सियारबो गैया जोंहा जायो खामलायावनो जिराय आदै जायो हा फैलायालाय सियालनिफ्राय माला गबोनाय दाखालि बावैसो जामिनाव लाना फैदों आं ए फाग्ला हाराजों बिगुरजों रानलांथारबायमोन दायानो गैखायामोन नालाय मादै नोरोगा एसे साबखांफैदों आंनाव गसाया जानानै अनबाय दालाय आरो नुबायबो मोखां गन्थं नङा होनबा देलाय मादै लाना फैदो गंसे सिगांनि बाखिखौनो होआखैहाय मेन्देला आहा बिखौनो फाननानै माइरं जायो इस्राम मादै बेफोरखौबो हमबाय थायो नालै सिगांनिया सिगां थांबाय हांगार जाबाय लायदोलाय गंसे लाय र' नै मादै माने गाराय गोदै बेखौलाय मा लिंबाय थानोब्रा आं नोंखौ आइखौनो लिंसैलाय दिनैनिफ्राय हा मानोसै मानोसै माने नोंसाजोखौ लांबा आं नोंखौ बिखुनजो जाया बिखुनजो माने आइ महा पापिया हिनजावखौ होखारना ओइ देख' गासिबो गोरोन्थिखौनो बुजिना दं आं होखाराखैना हिनजावखौ गावनो खारलांदों आसलते आंनि हिनजावा जोबोर अलसियालै खिमानि अलसिया जानाय लोंनायावबा सामफ्रामबो ना बेदर दाउदै पनिर सालिया खामानि मावनो थिनब्ला उदै सालाय खर' सालाय सामफ्रामबो बेमारानो जोबा आरो बे फैलाया आखलाथ' बिनाबो मोजां नङा सामफ्रामबो आंनि हिनजावखौ माबा बोरैबा लुखुर लाखार खालामनो नागिरो माब्लाबानो गावथारनो हायो आं बिखौ निमाहा होनानैसो दं आं बारा फांफुं गैयालां जोंहा नोंबो एसे बुजिब्रा आइ लाजियासै नोङो दजन फिसानि बिफा जानानै फिसाजोनि बैसोनि सिख्लाखौ बिनो आखलफोरानो मोजां नङा ओंखारलां नोंसोर आंनि न'निफ्राय
मा जादों आयै मानो इसिबां दावराव जेबो जायाखै जारौ बै मेन्देला लोंनानै बखिलाबायदों आरो बाखि दं नालाय एसे बेखौनो बिनानै आइया एसे रायदों आरो माबा जारौ दै लोंनि दा होफै बिसोरनो दै हामा आयै दै बिनायखौ बिदि बुंनो र' आं लायनि हामा मादै फिसाजो गोनां बिमानि खुगायाव बेबायदि गोखा गोखा खाब्रां खाब्रां राव ओंखारनो गोदै गोदै सिनि सावसुनाय बायदि जानो नांगौ रायलायनो आं नोंसोरजों गोदै रायलायनो आं नोंसोरजों आखलफ्रानो मोजां नङा नोंसिनिया ओंखारलां नो मेन्देला लों सिख्ला मानसिनि होफैनाय दैया गोदै जामारथ' मेन्देला लोङालां लोंबाय था माबा जारौ नोंनि नाम्बारा बेसेबां मा नाम्बारसै मबाइल नाम्बारा दा हो बिसोरनो नाम्बार साम्बार मानसिफ्रानो मोजां नङा बिसोरो 96139443997 सम रायलायगोन दे जारौ थादौ मादै खाब्रां खाथां बारा रायलायनाङा थां आंनि न'आव जायगा गैया थां दिनैनिफ्राय दा फैथारसै नोंसोर सानैबो मिथिखा खावनांगौलै दावथारानि माने खावना लाबोनांगौ हालिथामसो मोनबावबा थिग जासिगोन र' हनोलै नोंहावा जोंखौ सोंब्लालाय मा होननोब्रा आं दंलै सिन्था खालामनाङा ओइ मोसौ नुदोंमोन नामालाय नोङो माबादि मोसौ दामब्रालै एसे देरफुनायमोन नुवाखैलै आदै मादै गाराय गोदै फान्थाव एम्फौ मख'ना लाबाय मा मेथाइ खननाय जादों बेलाय मा मेथाइ खननाय जादों मेथाइ माने आं ससेखौथ' होनाखैना हो बेलाय माथो फैलासोलै माब्ला फैखो जेलनिफ्रायलाय फैखो माने आंनि बिथा खावख्लाबसेखौ फाननानै जामिनाव लाना फैदों आं जामिनाव लाना फैदों आच्छा मेन्देला बे बिथा खावख्लाबसेखौ फाननानै एसेबां मानि गथ' गथायखौ मा खालामनो सानदों नोंलाय हा खैफोदनि समावसो थार लोगोनि आखुखौ हमनो हायो लोगोजों लोगो अनलायनांगौना लोगोनि खाथिरखौ लाखिनो थाखायनो आं बेखौ लानानै फैदों आच्छा अनलायलायबाय था नाथाय आंनि नोंसोर खहा खालामनो मोननाय नङा दै मेन्देला आच्छा मेन्देला मोसौ नुबाय बायदोंमोन नामा आंहा मासे दामब्रा मोसौ गोमादों दामब्राना दामब्रि मोसौ नुफेराखैलै जों जेरावबो खावाखैलै जों मा खावलाबायनोब्रा फाग्ला फैलाय नुदोंमोन नामा बेबायदि मोसौ बोरमाफोरनियाव मेगना गैलालै आंनिया खोमा खेबनानै बुंदों नै गायबो नुवाखै दे नुवाखै बेखौनो खोमा हमलायनांगोन नामा मेन्देला बुं मोजाङै सोलिदै दाब्ला बियावसो नोंनि फिसाजोखौ मोनागौ माने मा मोसौल' बोरमा अमा दाउ सेस खालामजोबनानै फख्रियाव मानि मुलि होना नाखौ बुथारजोबगोन बेयावसो ट्रा खुलुमबाय आदै अ मेन्देला ए माथो फैलाबोलाय जिराय मोनबायना आदै मोसौआ मोसौखौथ' मोननाय बायदियानो सिखावखौ हमनानै मोनोब्ला गोथाङै गोथां हमनानै ओरै ब्लेडजों ख्ला हाख्लानानै संख्रि सारनानै होनांगौलै आदै आंनि बाथ' गोथाङै गोथां फबनांगौ सिखावखौ हामारगोन ना नोंसोरो मा हायाब्रा हायाब्लालाय बोरै जानो रेकर्ड खालामनायनि दे आं सिङाव थांनि र' जिरायथ' नोंसोरो बोरमाबो दंबायदि मोनदोंलै आं बिनियाव नायनोसै एसे ख्रां अपारेसन खालामनि दं खोमा बज्रं अपारेसन खालामनि थाबायबायनो हागौ आयौ लाम्बासि मैदेरा सिन्दाय गैया ओइ साला दाब्ला असभ्य गामसाया हर गामसाया र' गारां नोंसोरखौ ओइ दाब्ला गामसाया हर सुवार गामसा ओइ दाब्ला बियावसो
हाबबो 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 साला नोंसोरनो फै साला सुवारफोर नोंसोरखौ गामियाव बिसार होगोन आं ओइ आंनि गामसाया हर गामसाया हाबबो दाब्ला हाबबो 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 दाब्ला नोंसोर फैल' साला नोंनि फुख्रियावबो मुलि होनानै नाखौ बुथारजोबगोन जोङो बेयावसो ओइ गामसा होलां गामसाया होलांलै मा एसे असाइबलाय मानसियालाय थांमारबायलै हा मा जाबावनांगौलै मेन्देला सेसलाय आं हले दिनै